जिर'थि बोसोरारि सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघनि सावराय मेल। सनितपुर जिल्लानि तेलामारानि सिङाव थानाय भारा सिरिरि गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गेवलां सावराय मेला जानानै थाङो। बे सावराय मेलनि गेवलां मेलखौनो बेखेवनानै होयो 12थि नं बरसला समितिनि एमसिएलए गणेश कुमार लिम्बु बिथाङा। हाबाफारियावनो बरसला समितिनि बारग' एमएलए कमल बसुमतारिया मा फोरमायदों बाहागो लानानै फै जों आबुङै मिथिनानै लानि। सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघनि थामथियारि बोसोरारि जथुम्मानि बे गेवलां मेलाव फैनानै जोबोद गोजोनबाय। जोंनि ट्राइबेल संघआ ट्राइबेलफोरनि हा हुनि समस्या सुफुंनो थाखाय नांबोगासिनो। ट्राइबेल बेल्ट ब्लकफोराव जानाय एनक्रचमेन्टफोरखौ फ्रि खालामनांगौ गभर्नमेन्टआ। आरो अनारेबल हाइकर्टआ प्रद्युत कुमार बरानि केसाव बुंखादों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जेसेबां एनक्रचार दङ बे एनक्रचमेन्टफोरखौ रिमुभ खालामनांगौ आरो नङाब्लाथाय डिसिनि दरमाहाफोरखौ दानगोन होनना। किन्तु जोंहा दुखुनांथाव बाथ्रा जाबाय मा एक्जिकिउटिभआ जेबो थांखि लायाखै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव एनक्रचमेन्टफोरखौ फ्रि खालामनो थाखाय बा एबेक खालामनो थाखाय जेबो थांखि लायाखै। ओंखायनो जोङो दाबि खालामगासिनो जे डिमान्ड खालामदों जे थाबैनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय जेसेबां एनक्रचार इलिगेल एनक्रचार आरो इलिगेल इन्डास्ट्रिफोरखौ एबेक खालामनांगौ आरो रिकगनिशन अफ फरेस्ट राइट 2006खौ प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामनानै जोंनि हाजो हाला थानाय ट्राइबेल माहारिनि मानसिफोरनो हानि अधिकारखौ होनांगौ। रिजार्वेशन पलिसिया प्रपारलि इमप्लिमेन्ट जानांगौ। बाजौनिख्रुइबो बांसिन ट्राइबेलनि हा दङ। नाथाय नुनो मोनदों बे साननैसोनि गेजेराव होखारनायनि लाइजाम होनाय खोनादों। बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जेरावहाय रिकगनिशन अफ फरेस्ट राइट 2006 थाखाबाय आरो बेहायनो रोखा रोखा लिरखानाय दङ जे 2005नि 13 डिसेम्बरनि आगोलनिफ्राय जायफोर ट्राइबेल फिसाफ्रा हाग्रायाव दङ बा हाग्रा खाथि खालायाव दङ बिसोरो हानि अधिकारखौ मोनखाथारनांगौ। दा बिसोरनो हानि अधिकारखौ होआलासेनो एबेक खालामब्ला जों केতিয়াव मानिनानै लाया। जों राजा लामायाव ओंखारबोगोन, बेनि एगेन्स्टआव जोङो फाइट खालामगोन, जोङो मुभमेन्ट खालामगोन, डेम'क्रेटिक मुभमेन्ट जों लन्च खालामगोन। सारा आसाम गासै ट्राइबेल अर्गानाइजेसनजों लोगो नांनानै जा बे गभर्नमेन्टनि पलिसिनि एगेन्स्टआव जों नांगोन आरो जोंनि जा राइट्स जों मोनथारनांगौ। ट्राइबेल सेडुल ट्राइब फरेस्ट डुवेलारफोरा हानि अधिकारखौ मोनथारनांगोन आरो सरकारा होथारनांगोन। दिनैनि बर'फोरा ट्राइबेल माहारिफ्रा माखासे मोनथायनि डिप्राइभ जानो गोनां जादों। माखासे मोनथायफोरखौ मोननो थाखाय ट्राइबेला बेनो जोबोद आनफर्चुनेट जे आइन थानाबो आइना प्रपारलि इमप्लिमेन्ट जाया। कन्स्टिटिउसनेल राइट्सफोरखौ जोंनो होआखै। बे कन्स्टिटिउसनेल राइट्स मोननो थाखायबो जोङो मुभमेन्ट खालामनो गोनां जायो, राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जायो। जेरै दा रिजार्वेशन पलिसि थाखानाय बियो आरो रिजार्वेशन इन प्रमोशन बेबो दङ, खिन्थु गैया होननानै जा खायफाया गुबुन हारिनि मानसिफ्रा फोसावगासिनो आरो जोंनि मानसिफोर मोननो गोनां प्रमोशन मोननो गोनां ST SC एमप्लयिफोरखौ बिथांमोना डिप्राइभ खालामगासिनो। ओंखायनो जोङो ट्राइबेल संघनि जानानै बे मासावनो मे दाननि 10 तारिखआव जोङो मोनसे इन्टेलेक्सुवेल मिल लादों, मोनसे वर्कशप लादों। खालि माबानि सायाव कन्स्टिटिउसनेल राइट्सनि सायाव, जोंनि मोनथायफोरनि सायाव जों मानो मोननो हायाखै। संबिजिताव लिरनाय थाखानाय जोंनि अधिकारफोरखौ जों मोननो थाखाय मानो इसेबां बाब्राबनो गोनां जादों, मानो मोनाखै, जोंखौ मानो डिप्राइभ खालामदों, बेनि सायाव गासै जों इन्टेलेक्सुवेलफोरखौ लिरनानै मोनसे सावरायगोन। 2006 माखासे हानि मोनथायफोरखौ मोनाखै। गभर्नमेन्टआथ' होगोन होनना बुंबाय थादों, खिन्थु डिसिफोरा नाटक खालामबाय थादों, DFOफोरा नाटक खालामबाय थादों। बिथांमोना प्रप'जेलखौ गभर्नमेन्टनिसिम हरा, साब डिभिजन लेभेलावनो बिथांमोना मा खालामो, रिजेक्ट खालामनानै होयो। साब डिभिजन लेभेलनिफ्राय डिभिजन लेभेलाव फैनांगौमोन, खिन्थु सफैया। ओंखायनो गभर्नमेन्टनि आखाइसिम बे प्रप'जेलफोरा थाङाखै आरो बेवहाय बिराद गिदिर कारसाजि, बिराद गिदिर कनस्पिरेसि। DFO आरो DCफोरा टटेलि एन्टि ट्राइबेल एक्टिभिटि खालामबाय थादों आरो खायफा MLAबो दङ जोंनि एगेन्स्टआव। बे MLAफ्राबो प्रप'जेलफोरखौ हरनो होआखै मा आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्टआव जा।